Hello everyone, welcome back to my channel after a long time. So लोगोफोर दिनै जों माने थाइसेगायाव बेरायहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय बर' बाजाराव मोनसे ब्रिज बनायदों आरोना औवानि ओमफ्राय बेयावहायनो बेरायहैनो नागिरदों आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोसे मेगाखौबो नुगोन आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायखांबायबा मोनथिखानो हागौ मेगा आंनि बेस्ट फ्रेन्ड स' बिसोरनिथिं बेरायहैनो नागिरदों आरो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो Mega lele Brahmaputra second Brahmaputra लोगोफोर ब्रह्मपुत्र गोदान दलं बानायदो नैबेनो सोरबा कमेन्टआव बुंहरदो आरोना मेगाखौ नायनो लुगैदों होननानै दा आं मेगाखौ खोन्थिनो गोनां जासिगोन आरो स' गाइस बेनो आं ब्रह्मपुत्र दलंनि बाथ्रा बुंनाया स' बेनोसै आरो दालाङा ओरैनो आरो इभिनिंनि बेरायजाथावथाव बार जाथावथाव होनदो बिबारखौ बुखुना लांजोब मेगा दै लोमबोला आं इखौ नाइस बेसेयो बेखौ रना वाव मेगानि न'आ स' बिथांमोना केमेरामेना बेलाय मेगाखौ जिगा जानुबाय दे फट' लागासिनो एक्चुअलि फैनाया ना फट' लानोसो फैखादों आरोना